हादरनाङारि फुटबलार गोगोमसार गयारी आरो मोनबीर बसुमतारी। फुटबलार सानैबो हरिसिंगायाव क'क्राझार गेन्द्राबिल जथाय क्लाबनि जानानै गिबि खेब आगान होफैदों। गोगोमसार गयारीनि हार्ट्रिक गल सोनायखौ लाना गोमखांदों रबि कसारी स्टेडियामा। गावनि नाजाथाबनायखौ लानानै इयुन लाइमोनफोरखौ जायखिजाया गेलेनाय बिथिङाव आवगायनो थुलुंगा होदों फुटबलार गोगोमसार गयारी आरो मोनबीर बसुमतारी मोनबायदि हादरनाङारि गेलेगिरिया। कचनि आंखाल माने जाय खामानिखौ मोजां मोनो बे खालामलांबाय थाबानो मोजां जालांगोन। जेरखम जोंनि समावबो बारा गैखायामोन आरोना, आरो दाथ' बांसिन जोंना फुटबला ग्र' जाबावबाय, जोंनियाव बांसिन टुर्नामेन्ट जाबाय, बांसिन लिग सोलिगासिनो दं। थ' बेयाव गासिबो मोजाङै खालामना जाबानो जाबाय गासिबो। ओरैनो फाननि थाखाय गेलेना आरो जोंना ओरैनो फाननि थाखाय गेलेना बिदि साननानै गेलेना आरो जायखौ मोजां मोनो बेखौ गेलेबानो जाबाय, खालामबानो जाबाय। बिलिभ खालामनांगोन आरो गावखौनो गाव कि नों खालामनो हागोन, बिदि थांनो हागोन, बिलिभ खालामनांगोन। बिदिनो आरो जास्ट वार्क खालामबाय थानांगोन, हार्ड वार्क। नाथाय माखासे स्किलफोरा माने गावनि हारसिंनिफ्रायबो दङ, नाथाय माखासे स्किलखौ जों सोलोंनो गोनां जायो। माने जुदि गोजौ थाखोनि कच मोनोब्ला मोजां जायो होननानै सानो। स्किल्स माने टेलेन्टखौनो बुंनो, टेलेन्टआथ' नों मा, टेलेन्टआथ' जेबो नङा नों, टेलेन्टआथ' बेसिबां गोबाव जोरनो नोंलाय, नों वार्कखौनो खालामबा वार्क खालामनांगोन। टेलेन्टआथ' मिथिखायो नों, गासै वार्क टेलेन्ट माने डिसिप्लिन थानांगोन आरो डिसिप्लिननि गासिबो डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै गासिबो मोजां आरो बिदि नङा कि मोजां सोरबा आरो मोजां गेलेबाय उनाव बिदि जायो। बयनाबो टाइमा बिदि फैयो आरो खालि टाइमा खालि मा कि गाव वार्क खालामबाय थानांगोन, डिसिप्लिन थानांगोन, बेनो आरो। बुजिना जोंनि ससाइटियाव एसे डिफारेन्ट जायो आरोना, जोंनि ससाइटिया कि एसे डिफारेन्ट। मानोना जोंनि इण्डियाआवनो बुं आरोना, खालि पेरेन्टसफ्रा खालि स्टाडियावल' माने स्टाडि फराया स्टाडि, लोगोसे गासै सोंनांगोन आरोना स्टुडेन्टफोरनावबो कि मा एचिभ खालामनो सानदों आरोना, जेसेखि फर्स खालामना आरोना खुनु बिदि जा गावनि गोसो आरोना। स्टुडेन्टनि जाय मोजां खामानिखौ मावदों बे आगान होलांबाय थाबानो जाबाय, प्रेसार लाना आरोना जेरावबो, खालि प्रभाइड खालामना होनांगौ मा मोजाङै न जालांबाय थागोन। जेरखम जोंनाबो नै दा प्रभाइड खालामबाय थायो, मानोना जोंखौ दा नुबाय आरोना जौगाखांनाय, स' प्रभाइड खालामबानो जाबाय, जेबो हेंथा होना आरोना। बे स्कुल स्टुडेन्ट बुङोना पेरेन्टसफ्रा कि बिदि बुङो स्टाडियाबो खालामनांगौ आरो स्टाडियाबो मेमोन इम्परटेन्ट। मानोना जोंनि ससाइटियाव बिदि सोलिया कि स्टाडिखौ लिभ खालामनानै जों डाइरेक्ट फुटबलल' गेलेनो हाया, मोजाङै थानांगोन, मोननैखौ मेनटेन खालामलांनांगोन। मानोना नों ओरैनो फैया साक्सेसआ, गासिबो बयनाबो वार्क खालामनानैसो फैखायो आरोना, बिदि इजिनो फैया, रावबो इजिनो फैयाखै। फैबाय थानाय समावबो इण्डियान टिम थानाय आरो माने सिनियर टिमजों बाहागो लागोन होनना सानो। नाजादों बेखौनो आरोना, बयबो नाजादों, जों सानैबो नाजागासिनो, आरो जों सानैबो नाजागासिनो, आरो बयबो नाजागोन। जोंखौ नुनानै कि आरो इन्सपायार जाबाय, जोंबो इन्सपायार जादों, माखासेफोरखौ नुनानैबो जोंबो इन्सपायार जादों आरोना। बिदि नङा कि जों बिदिनो जालांदों आरो बिदि नङा कि जोंबो इन्सपायार जादों दस्रानिफ्राय, आरो जोंबो नाजालांबाय थादों, आरो सानो कि दस्रायाबो नाजालांबाय थागोन बिदिनो। उदालगुरि बे आंनि फार्स्ट टाइम उदालगुरियाव फैनाय, आरो मोजाङानो आरो उदालगुरिया, फेन्सफ्राबो मोजां, मानसिफ्रा फुटबल नायनो फैयो लेयार बेनो आरो मोजां, आरो बिदिनो सापर्ट लांबाय था। जादा बाहेरानिफ्राय बारा बुंना आरोना, बयबो सापर्ट खालामना, मोजां गाज्रिया बयबो थाङो। फुटबल गासिबो बयबो एखे जानो हाया, मिथिखायो नों, बयबो सेम टेलेन्ट जाया आरो बयखौबो सापर्ट खालामनांगौ। जेबो नङा कि बे मोजां गेलेयाखै दिनै, बे मोजां गेलेयाखै, बिदि नङा, बयखौबो सापर्ट खालामनांगौ, आरो मोजां। आरो जों बर'जों बयबो अनलायना थानांगौ आरोना फुटबलखौ। आङो जेब्ला आं 10 बोसोर बेनिफ्रायनो आं फुटबल गेलेनायखौ स्टार्ट खालामदोंमोन। माने प्रफेसनेल लेभेलाव नङा, माने एसे एकाडेमि लेभेलनिफ्राय। जिहेतु दायो इण्डियान टिमाव नोंथांमोना माने बाहागो लाबाय, दा इण्डियान टिमनि गुबुन रायजोनि माखासे गेलेगिरिफोरखौ लोगो मोनबाय, बेयाव मा डिफारेन्स दङ आसामनि बिटिआरनि आरो बिथांमोनजों लोगोसे? डिफारेन्स जेबो गैया, माने जोंनावहाय माने गासिनाबोथ' मोनफा मोननै उइकआ थाखायो एस ए प्लेयार न, बेयाव सोरनाबा माने कचनि सायाव जायो। जोंनि आसाम प्लेयारफोरखौ जोंनियावहाय बांद्राय डेभेलप नङा होनना मिथियो जोंनि आसामावहाय फुटबलावहाय, माने बिनि थाखायनो जोंखौ एसे गाहायाव दोनो आरो। दाथ' डेभेलप जागासिनो दं, जोंखौ बिदि नङा, माने जेसेबां मोजां गेलेगोन एसेबां कचआबो नायनानैसो सेलेक्ट खालामो नालाय, ओंखायनो गासिबो एखे आंनि थाखायथ'। दा माब्लाबा बिदि जादोंमोन जे ये नॉर्थ ईस्ट का खिलाड़ी है, उनको ज़्यादा हाइप भी नहीं है, बेबायदि जादों नामा? बिदिथ' होनफेरा, नेसनेल टीमाव बिदि होनफेरा।
माखासे माने जितु स्टेमिना थानांगौ औ स्टेमिना थानांगौ बेनो थायोबानो माने औ इयुनावबो माबायदि इयुनाव माने गेलेलांबाय थागोन बिदिनो बर' हारिखौहाय जौगालांहोबाय थागोन लोगोसे जोंनि फंबाय बिदा जोंनि देरसिन गेलेगिरि बिदामोनखौ जों फल' खालामगोन आरो जोंनि यां गेलेगिरिफोराबो जाहाथे जोंखौ मोजां मोननानै बिदिनो जों बादि गेलेलांनो हायो बेखौ आं बुङो आरो जितु नोंथांमोननि हाइ गेलेग्रा बिथांमोननि आनजादसिम माखासे हा हा डाइनामो नोंथांमोननि हाइथाइनि गेलेग्रा मा होनदों गुवाहाटि डाइनामो नोंथांमोननि बिथांमोनाबो मोजां गोजा गासिबो बाहेरा मणिपुरनि प्लेयार माखासेथ' जों आगोल लोगो मोनलायखानाय एकाडेमि लेभेलावहाय ज' गेलेखानाय दा जों बिथांमोनखौबो रेसपेक्ट होयो बिसोरबो मोजां गेलेगिरि दा रावबो टिमखौहाय उइकआव दोननाङा आरो सिरियास लानानै गेलेनांगौ बेनो लास्ट नोंथांनाव मोनसे खोनादों जिहेतु दायोनि लाइमोनफोरा बांसिन ड्राग्स जौ जुवा माने मबाइलजोंसो बांसिन बेस्थ' थायो बिथांमोननिसिम मा खावलायगोन बेनि सोमोन्दै जेसेबां हागौ एसेबां बेफोरनिफ्राय माने गोजानाव थानांगौ आरो जाहाथे दाथ' फिउचारावहाय मेरला फिउचारा ब्राइट बुंजायो नों फुटबल गेलेयोबा बा स्टाडि खालामोबा मेरला माने औ माबा मोनसे मोननो थाखाय माने फिउचारावहाय दं आरो ना फुटबल गेलेबा नों फुटबल मोजां गेलेगिरि जानो हाबाथ' नोंखौ बयबो सिनायो बा गावनि बिमा बिफा गासिबो फेमिलिखौहाय माने माबा मोनसे डेभेलप खालामलांनो हायो आरो ना गावजों लोगोसे बिदि दा लाइमोनफ्रा माने गाज्रि मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थानानै गावनि जि गोसो गाव गेलेनाय एबा फरायनाय बेफोराव गोसो होनांगौ बेफोरखौ बाद दोननानै आरो बेराफारसे मैया जालांनाय हरिसिंगा रबि कसारी मिनि स्टेडियामाव खुंगा 24थि अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' सनानि काप जोलुर बादायलायनायनि नैथि क्वार्टार फाइनाल बादायलायनायाव क'क्राझार गेन्द्राबिल जथाय क्लाबनि जानानै गुवाहाटि डायनाम एफसिनि हेंथायै जोलुर बादायलायनायाव बाहागो लानायखौ गोजोननायजों बानजाय आफादनिफ्राय बरायना लानायखौ नुनो मोननाय जायो।